हेलो लोगोफोर आङो दिनै आरोना मोनसे जायगायाव बेरायनो फैदों नालाय अखादों मा हालोद जाजोब्बाय मानसिया सेस ओमफ्राय दायो हाबलांसै जोङो नायबाय थादे मा पार्क होनदोंमोनलाय वान्डार पार्क ना मा होनो आंना सालायाव गिदिंलायलाङा एसे कान्दिसो पार्क होनो ना पार्क होनो आं मिथिला लोगोफोर थ' बिदिब्ला नायफालांबाय थानोसै दा खिलांबाय थानोसै थ' लामाया सौनाय गोजांजोब्बाय आं सिजोब्बाय लोगोफोर टिकेट लाबाय थांसै बाथ' लेट्स गो उन्दै गथ'नि अखा बोथोराव रेनकट गानबाबो सिजोब्बाय आरो सेस गैला नै आंना गस्लाफोरा नायलाय सेस सिजोब्बाय एखेना फुरा सिजोबखाबाय नैफोरनो पार्कनि नुथायफोरा आरोना खाथियावनो हाजो दं ओमफ्राय नै लोगोफोर ट्रेन स्टेसनाव गसंना दं आरोना ओरैनो ट्रेन फिसा नै ट्रेन लाइना जोंहा फिसालाया दा गाखोनांगौ दै बिराद मोजां आरो बिथिं माने गासिबो टिकेटानो माने बेयाव 25 रुपिस आरोना सिंनिया बेलेग ओमफ्राय फिटिं माने पुरा स्टेचु ओरै दं आरोना नैलाय बेफोरो पुरा बानायना होजोबनाय दं आरो सिङाव ओमफ्राय बिबारफोर दं दंफां लाइफांफोर दं गासिबो दं आरो बिबारफोरखौ खानो मोना आरोना बेनो आरो माने मिथिंगाखौ बासायना लाखिनांगौ नालाय बेनिखायनो माने दंफां लाइफांबो गायसिदों आरोना बेयाव पुरानो मोजां नुनायनि थाखाय आरो बेयाव गथ'फोरखौ इन्जय खालामनो थाखाय गेलेग्रा दं आरो सोरखिफोर दं जोंहा मोनफैबाय आरोना ओमफ्राय दायो नैबेथिं ट्रेन आलि दङ ओमफ्राय नैबेथिं जोङो लामा बेरायलांबाय थानोसै आरोना दायो नायलांबाय थादों आरोना लोगोफोर बिराद समायना बिउटिफुल आरोना लामायाबो वान्डार पार्कनो मिथिला आङो आजिखालि वाटारफल ओरै थांग्रा जायगा दंना बेफोरखौलाय मानो आरो थांबावना जायगायावनो थायो लोगोफोर बहुत सारा गेम्स दं सापर्ट खालामबानो जाबाय दे लोगोफोर नोंथांमोनाबो गुबुन गेलेग्रा दं गथ'फोरनि थाखाय आरो नै बिदिनो आरोना बिराद समायना थांगोन र' इथिंबो लामाया माथिंथाय ओइथिंफाय साबलांगोन मोजां नुदों ना लोगोफोर जायगाखौ अन्नानै आंखौबो साबसक्राइब खालामदो लाइक खालामदो कमेन्ट खालामदो आरोना लोगोफोर अखा बोथोरावबाबो एफा खस्थ' फैदों आङो नोंसोरनो खिथिनो होननानै लोगोफोर अन्नानै दे गुबुननोबो नारखाव नारसि हरबानो जाबाय आरोना डेन्जार मेथाइ दामखादो आरोना ओरैनो इन्जय खालामनो थाखाय आरोना गथ'फोरनि गेले आं बेयावसो गाखोनायगौमोन नै बेयाव लोगोफोर बेयाव एक्सिडेन्ट जाखांबाय नै गेलेनो हायैयाव ए बिदिसो होमबा बे माबाया जनानै सेना जनानै हे नंमारगौ हाय नै गोबाथार सेना जमारगोन हनै नालाय बे गोजौआव थाङो बेसेबा गोजौआव थाङो बे सेना जनानै माने बै खुन्थायाव नांनायनो आरोना साथाम साब्रैनि मानसिनि आखायाव माने निउस नायबा नुगोन आरोना नोंथांमोनाबो वान्डार पार्कनि एक्सिडेन्ट केस होननानै नायबा नुगोन आरो माने ना बेफोरखौ ओंखायनो आं थैथ'वा लोगोफोर दाना आं थैथ'वा जाबावनांगौ एसे संसार जानाय नङा बिदिया आं गाखोनो हानाय नङा नै बेलाय बिथिंबो गथ'फोरनि थाखाय बेयावलाय गोदोरफोरलाय थिखांना एर'प्लेनावलाय थिखांनायबो बेटा खुशी हो रहा है नहीं हो रहा है बोलो थोड़ा न्यूज़ में अच्छा लग रहा है फ्रेंड लोग को क्या बताएंगे बोल कुछ तो बोलना पड़ेगा कुछ नहीं बोलेंगे बैग ले रहा है मामी का सेल्फी स्टैंड डालता है ना इसमें अरे बताओ ना बेटा कैसे लग रहा है कुछ भी नहीं बताता है मेरा बेटा ये देखो मेरा बेटा को कितना क्यूट देख रहा है जानी राजा के मान क्यूट नुखादे नहीं गिल्ला जाजबाय अरे बाबा त्याचबरोबर एक महत्त्वपूर्ण सूचना सर्व पर्यटकांना वॉटर पार्कमध्ये फिरण्याकरिता नैबे खुन्थायाव माइक दं आरोना लोगोफोर स्पिकार फिसा फिसा दोनो नै तरी नागरिकांनी प्रशासनासह बे सरकारनि आरोना बे नेभि मुम्बाइ महानगरपालिकानि ओमफ्राय माने बेयाव माने मोजाङै साब सिखोनै नायनांगौ आरोना ओंखायनो माने बेखौ खिथानाय जायो आरोना बे पार्कआव जेबो खालामनाङा आरो एनिमेल्स जेबो लाबोनो मोना जेरै पेट डग केट जिखुनु बेफोरबायदि एनिमेल्स लाबोनो मोना आरोना एलाउ गैया बे पार्कआव माने एनाउन्स होबाय थायो आरोना जेबो खालामनाङा होननानै दंफां लाइफांफोरखौ जेबो खालामनाङा आरो माबा मोनसे स्टेचुफोरखौ सिफायनाङा बेफोरखौ माने माराठी भाषा हिन्दी भाषा बेफोरबायदि होनबाय थायो आरोना बिबारफोरखौ खानो नाङा बिदि आरोना बेयाव नै तो ख्याल रखिए अपने बच्चों का और अपना वाटारफलनि खाथियाव थांनो होआखै बेयाव स्काइ उइलनो आरोना ओमफ्राय बर'नि सोरखि होनो आरो बर' रावजोंहाय
बाय फेमिलिनि थाखाय साथाम जिरायजागोन आरो ना होमबा साब्रै साब्रै फेमिलिया मा जानांगौ साथाम फेमिलिल' बानायदो आरो ना बेयाव लोगोफोर जेबो नङा दे होमबाबो जिरायजागोन आरो ना बिमा फिसा बयबो दायो आगे बारायलांनोसै नै इखिजा सिदा थांबाय थानोसै आरो नै बिफा फिसाला आया फिसालायासो बिराद समायदोंमोन बेगाबानो बिफायासो बाबाय एबार हनै एसर बिदिसो जाबाय होमबा दायो नै थांगासिनो इखिजा बिथिं फिसालाया ट्रेन गाखोयनो आरो ना ओमफ्राय स्टपाबा बहा दं नागिरलां नै आंनि फिसालाया गेलेफैबायानो आरो ना बेयाव बेयो गथ'फोरनि गेलेग्रा आरो ना नैलाय गेलेग्रा लोगोफोर बिथिं थांनि र' बरिया मोनदों बे हाग्राखौनो आं नुवाखै आरो ना ओमफ्राय एबारसो मोनबाय नै मुम्बाइआव गामियाव नुना बिरादनो स' बिउटिफुल पेन नाया मानो बिदि जायगा मोनबा आं गोसो बोदोर जायो आंहा सोमखोर समायना बिखाया आयै बेसेबां समायना रमायना बिदैया आयै लोगोफोर आयै मोजांलै गार्डेनफोरालाय सौआ जाहांबाय आरो ना जि गोसा फेस गाबनाबाय आं बादावलायबाय लोगोफोर फिसायानो फोरलाफोरदाव खारफालायबाय ओंखायनो आं सुइजार गाननानै फैनो बासै प्रब्लेम मोनसे आंनि फिसाफ्रा दायो मोना जानायखाय स्टार्ट जाहांबाय आरो ना दायो नै टाइमा जाहैबाय 5:18 जाबाय बिराद गोजौ बिरदों माथो हनै अख्रांखौ मोनहैलायगोन बायदि मोनलायदों न' गोजौ थाङो बायदि मोनदां बेलेग डिजाइन जायो आरो ना दैयानो बिराद मोजां नुदों दे माहाय मोनाजासिम थागोन दे मोनानि लाइटखौबो नायनो आसिस माबायदि नुदो केसे लागा आसिस बिदिनो आवाज होयो नै लोगोफोर बिराद मोजां नुदों नै बिथिंखौथ' लाबाय थाबाय माथो आङो नै इथिं हाजोआ बिराद समायना जाबाय दे माहाय मोनाहांबायना नै बेयाव इलेक्ट्रिक कार दङ आरो ना नैलाय बरिया फैसा लागोन खिन्थु बेयाव कार सालायबा नै बेयाव 7 वान्डार दं आरो ना बेयाव नोङो ताजमहल नुगोन आरो पर्ट किला नुगोन बिदिनो बानायना दोनदो आरो ना बेफोरखौ लिरजोबना दोनखादो नै लोगोफोर ताजमहल आग्रायाव जेरै दं बिदिनो आरो ना सेम बानायदो आरो ना ताजमहल आरो फिसा सेम खिथुनथिं साइडथिं आरो नै सिगांनिफ्राय जागोन आरो ना नैलाय बिथिंनिफ्राय सेम टु सेम नुयो आरो ना नुनाया बेयाव आन्दार बेयाव लिरनाय दोनखादो नै ताजमहल होननानै बेयावनो दं आरो क्राउन अफ पेलेस नैथिं जाहैबाय ग्रेट वाल अफ चाइना ग्रेट वाल अफ चाइना नैथिं आरो नै ग्रेट वाल अफ चाइना माने सिमेन्टनिनो बानायदो आरो ना ओरैनो नायथावना बुस्थु बेफोरो हिस्ट्रियाव मोनो इयो नै बिथिं फैलायबाय पेट्रा होनो आरो ना इयो अल काजने पेट्रा नै बिदि लिरनाय दङ आरो ना बेफोराव ओरैनो नायनो हायो जों 7 वान्डाराव दं आरो बेफोरो नै बेयो कलजियामनो एकदम अरिजिनेल बायदि नुयो आरो ना बिराद बरिया बानायनाय जाहैबाय ओमफ्राय बिथिं नायबाय नै लोगोफोर क्राइस्ट दा रिडिमार ख्रिस्ट' रेडेन्टर बे दं आरो ना ख्रिस्ट' रेडेन्टर इज ए स्टेचु अफ जिजास अफ नाजारेथ बिराद बरिया लिरना दोनदों आरो नै नैथिं मोनसे दं बे जाहैबाय सिजेन इर्जा नैथिं बेथिंबो दं आरो नै बरिया नैथिं जाहैबाय 7 वान्डार ओरैनो 1 2 3 4
5 6 7 ये 7 नहीं ओल्ड पिक ने माचु पिचु ने बहुत डेन्जार आरोना गोदोनि दिनाव बिदिनो माने बे सिमेन्टजों बानायनाय ना हाजों बानायनाय जागोन सिमेन्ट सिमेन्टसोना माबायदि नुदों ओमफ्राय सिमेन्टजों बानायनाय बेफोरखौ माने नायनांगौ आरोना मोजाङैनो माने बेफोर दांनो मोना आरोना सिफायनो मोना फाइन लानाय जागोन नङाबा बेटाया हारसिं गेलेदो जोंहा बिराद बिमा बिफा नांगौ हारसिंबो गेलेनो हायो गथ'आ नै लोगोफोर नास्ताफोर लाबोबा बेयाव जिरायनानै नास्ता जानो हायो आरोना नै बिराद मोजां जायगा बानायनानै दोनखादो आरोना बेयावहाय बयबो जेनेबा सोरबाफोरथ' फुङावनो एसेथ' फैयोना ओमफ्राय फैनानैहाय बेयाव नास्ता खालामनानै जाफैनो हागोन आरोना बिनि थाखाय सुबिदा होनानै दोनखादो आरोना जोंथ' बिदि जेबो लाबोआखै आरोना बेलासिसो फैनाय होननानैलाय ओमफ्राय उनाव दायो बिदिनो थांसै दा उनाव हटेलबो दं आरोना बैखिजा ओमफ्राय जोङो दा हटेलाव माबा मोनसे मोनोबा जालांनोसै आरोना दिनै लोगोफोर आंना नै खालियानो दैनो लुद्रायनानै बोरैबा जाबायहाय बैयाव दैनि बारदावलायनायखौ नै बिथिं आंना फिसालाया मबाइल मास्टार जाबाय बिफाया मानिबा टेनसन जादों बिसोरा अखा बोथोर ना आंथ' अबस्थायानो गैला सेस नै जेबो गैला मोखाङाव लिपस्टिकबो गैला काजलबो गैला सेस जाजोब्बाय अखाजोंनो ओरै आखाइजों ओरै हमथाबोबाय थादों आं अखाखौनो लोगोफोर नोंथांमोननो खोन्थिनो थाखाय आंबो नायनो लुबैदों आरोना ओंखायनो दिनै ब्लग लाबाय आरोना लोगोसे ओमफ्राय नोंथांमोननोबो एसे खोन्थिलांसै आरोना माबायदिहाय ना लोगोफोर नायदो आरोना बेखौनो नायसाबदो होनदो नै लोगोफोर नाइट भिउ जाबाय आरोना दायो नैलाय नाइटनि नैथिं जाना फिसालाया दाबो थाङाखै आरोना जों बिराद गोसा अखा हाबावबाय बेयाव ओमफ्राय दायो जों सानस्राबाय आरोना मोनाजासिम नायस्रालांसै माबायदि ओमफ्राय लाइटफोरखौहाय एसे मोजां नुयो होनोना बयबो ओमफ्राय आं नुदोंबो सानैसो इउटुबारफोरनिफ्राय ओमफ्राय आंबो सानबाय आरोना मोनानि भिउखौबो नायस्रानानै थांनोसै होननानै आरोना दैथ' जों बेलासि फैखादोंमोन दायो नैयाव गथ'फोरनि गेलेग्रायावनो दंफैयो आरो जोङो बैखिजा दायो दै गगोन ना दै ओमफ्राय सानाव गदोंमोन दायो मोनाव 7टानिफ्राय होगोन आरोना ओमफ्राय बेखौ नायलांसै गारिफोरावथ' जों गाखोनो मोनासैनो आरोना ओमफ्राय अब्लाबो उनाव गाखोनायनोसै ना मालाबा फैफिननोसै आरोना ओमफ्राय दिनै जिखिनि नुबाय बेखिनिखौनो नायबाय आरोना ओमफ्राय मोजाङानो माने बिदि नङा ओरैनो फ्रि टाइमाव गथ'फोरखौ लाबोनानै गेलेहोनो थाखायबो मोजां आरोना जायगायाहाय गार्डेनाहाय एसेबां गाज्रि नङा मोजाङैनो एसेबां थाखा खरसा खालामनानै बानायनाय आरोना बे गार्डेनखौहाय ओमफ्राय नायग्राफोरबो दंखायो थांनो होआ आरोना जायगा जायगाथिंजाय माबानो होयो एसे गथ'फोरखौ साबधान सेफटि आरोना सेफटिनि थाखाय सिकिउरिटिफोरबो दोनखादो आरोना मोजां गाज्रि नङा नोंथांमोनासो माबोरै नुदो बे कमेन्ट खालामदे लोगोफोर मोजां मोजां कमेन्ट खालाम आंना बोरायाबो सुटि मोनबाय थाया होननानैलाय आरोना लोगोफोर आं बे हाग्राखौना जोंनि आसामावथ' बिराद नुयो खिन्थु बेयाव आरोना नुवाखैमोनदिहाय आङो ओमफ्राय दिनैयो बे गार्डेनाव गायनानै दोनदो आरोना ओमफ्राय नुनानै गोसोखौ मोजां मोनलायथारदो आरोना नोंथांमोना माबायदि भिडिअ मोजां मोनो ओमफ्राय आं सानो आरोना सानफ्रामबो दैलि ब्लग होगोन होननानै ओमफ्राय फिसालानि थाखायनो हाला माने स्कुलाव लांलाय लाबोलाय बिदि आरोना आंहा ओमफ्राय आरो टिउसननि हमवर्क स्कुलनि हमवर्क जि जमा जाजोबनानै थायो ओमफ्राय हायाना हारसिंबो नायनांगौ जायो आरोना ओंखायनो बिदि अबस्थायाव दं भिडिअ होनो हायाखै आरोना ओमफ्राय जिखिनि होदो नोंथांमोननि अनसायबाव आंखौ अनसायबायनो थादो अब्लाबो आरोबाव अनसायबाव आरोना लोगोफोर नै वान्डारखौ बिराद मोजां नुदो बिराद मोजां लाइट सुना होबाय दायो नै दे बिदि जाबाय आरोना नाइटआवहाय नै दे बिदि नुबाय आरो मोनावहाय बिराद मोजां नुदो आरोना हरावहाय बांसिन मोजांसिन नुबाय माने साननिसाय हराव लाइट होनायखाय मोजांसिन नुबाय आरोना लोगोफोर नै 7 वान्डारनि माबाया बेनो आरो मेपफोरा नै बबेयाव दं माचु पिचुआ पेरुआव दं चिचेन इट्जाया जाबाय मेक्सिक' पेट्राया जाबाय जर्डानाव कलेजियमा जाबाय रम इटालि ओमफ्राय आरो ग्रेट वाल अफ चाइनाया जाबाय चाइना ताजमहला जाबाय नै आग्रा इन्डिया मेप होखाजोबदो आरोना एकदम बरिया फ्रेन्ड्स फ्राय आरो इयो ना माबा आलु दरनैसोल' जाथारगोदां 120 रां मानियैनो होमबा जोङो हाथायावथ' बेसेबां 6 किल' आलु मोनगोन आरोना बेनो मा एसेबां दाम लायो नाय बेफारखौ साहायाबो 20 रां
लोंलाय बेटायानो इखौनो जानो होनबाय थायो नै माबा आलु दरनै दरथामसोल' जागोन बायदि मोनदां बेखौलाय न'आवबो बानायनो हायो नै फ्राइड राइस बेटानि देखिए वाटर फाउंटेन का अभी शुरू हो गया नाइट का वाटर फाउंटेन शो बिराद मोजां नुदों आरो ना लोगोफोर नै बे वान्डार पार्कआव बिदि जायो आरो ना स' खिथि जिरायग्राबो दं जों जिरायहैनोसै वाटार स' बेयावनो माने एकदम थिएटार बायदि आरो ना पुरा शिवाजी महाराजनि खिथियो स्टाइलनि खिथियो जोंथ' सुरु खालामसै जिरायनोसै सायाव सिरिया सानिफ्राय नायनो हायो आरो ना बरियानो दा नै बिसोरनो भिउखौ खिथिनोसै माबायदि नुयो सानिफ्राय बेयावनो नायनाय wow 50 feet गोजौ थाङो आरो दैया ना खरस खालामदो एसे मिउनिसिपालिटिया वाटर फाउंटेन शो बहुत हाइट गया रे 50 फीट का ऊपर गया
नाइट भिउआ गेट मोखाङाव वान्डारफुलनि माबायदि 9टा बाजिसिम थायो आरो ना 9टानिफ्राय बारा गोबाव थाला नोंसोर बानायनाय आरो ना बे पार्कखौ नैबे मुम्बाइ मिउनिसिपाल कर्परेसना बानायनाय गासिबो टिकेटानो 25 रुपिस आरो ना खिन्थु दा माने मानसि बारा पाब्लिक गैयैखाय माने खिथियाखै आरो श'फोरखौ नै लोगोफोर बेयाव जोङो हटेलाव ओंखामबो जाबाय आरोना एसे ओमफ्राय उनाव दायो भिडिअखौहाय जोङो बेयावनो एन्ड खालामखानोसै आरोना जायफ्रानो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायबाय बिथांमोननिसिम बयनिसिमबो थेंक इउ सो माच लाभ इउ अल गुड नाइट बाय बाय लोगोफोर गुड नाइटथ' जाला गाबोन मर्निंआव सोगोन आरोना दायो आं गेट खाथियाव मोनफैबाय दायो जों थांदिनि होमबा ना लोगोफोर बाय बाय